Hello friends, welcome back to my mini vlog. नोंथांमोन आंनि mini vlogआव बरायबाय। नै जोंहा दिनै माइ गायदोंमोन आरो बेयावनो थांबाय थादों जोंहा। नै गायग्राफोरा गायगासिनो। ओमफ्राय बोथोरा बेसेबां मोजां जाना दंमोन आरोना लोगोफोर। नै इनिफ्राय आबौ आबै गासैबो गायबाय थादों आरोना। बेखौनो एसे मिनि ब्लग लानो साननानै लाबाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानबाय। दाथ' लोगोफोर नै माइ गायनायाबो जोब्बाय। आं भिडिअ आपल'ड होनाया एसे लेट जाबाय आरोना नै गासैबो गायबाय थादो। नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि मिनि ब्लगखौ। हनै आङो एसे खोथियाखौ रोगाना होबाय आरोना थांस्लायस्लाय। ओमफ्राय नै खामायनाय दङ ना इहा नै आबैया माखौबा माबा देखायहरदोंमोन आरो रियेक्ट नायना मिनिबाय थादोंमोन जोङो। बेनिफ्राय दायो गायखांनानै गासैबो फैबाय सायाव। बिदि सा दङ नालाय बेयावहाय जिरायनानै दायो माखौबा माने जानानै न'आव थांनोसै आरोना। नै आङो लाबोजोब्बाय साइकेलाव